शांति, क्या हुआ? सामान रखने के लिए बोला था ना मैंने। हाँ आई। रुको मैम साहब, वो साहब को पानी चाहिए, गर्म पानी। रुको मैं आई। मैमी अब आरोनि नों जिफोरखौ लानानै मानो जानला मोनला गारनानै दोनो हो गेलेनानै? जिजों गेलेबाय थानांला दे आबा, सुनांगौना आंबो सुनो हाया। सान्ति आन्टियाबो सम मोना गेजेर गेजेर। जिफोरजों गेलेबाय थानाङा दे आबा दे। अबेनिफ्राय लाबोनाय नों बे जिखौलाय? हा? मा? नों लाबोआखै? नोंनि नङा? बापरे, इंलिससो रायलायबावो मालाय। नोंनि नङा? होमबालाय सोरनिबा? सान्तियासो दोनफ्लांनाय नामायथाय? बे जियासो माथो आंनिसो जि माथो बेलाय बे थाब साला फाग्ला खर' थाबोदों बे न'आवनो। मा जाखो भाइ? नै सोरनि जि बे बै न'आव रुमाव गोग्लैनानै दंमोन। आं आरो आबानि नामा, आबाया गारनानै दोनोना, बेखौनो सोंदोंमोन आं। बियो गारनायमोन ना मायो, दोनफ्लांदोंमोन ना मायो होननानै। आंनिथ' बुंनो हाला दा, आंनि बुंब्लाबो प्रब्लेम जागोन। बे जिखौ माबा मोनसे खालायनानै अबावबा गारना फैनांगोन आं, रिक्स लानो हायाथ'। बे जिया बै रनियानो लांदोंमोन, आं नुदोंमोन, गेलेबाय दंमोन बियो। बियो आरो गावा लाङाखै होननानै बुंदों। गथ' मानसिना आरो जानला मोनला बुंलाबायो बिसोरनि बाथ्राफोरखौ फोथायनाया। बे जेबो रोङाबो ना। बै आंनो गेलेबाय थानाय नुदोंमोन बेखौ दहाय माने दहाय आरो फुङाव हर आंनो दोनहैगोन हर। हराय हर, आं सुनानै होगोन हर। बे गाज्रि फोनांजोब्बाय खोमा गेलेनानै, गाज्रि खालायजोब्बाय खोमा बियो। हर, आं सुनानै होगोन हर। नोंनि ना बेयो नोंनि? बेनोथ' आंनि नंगौना नङाथाय नुलाबोना आङो। बेबायदि जिथ' बायाखैमोन आङो, ना आगोलसो बायफ्लांदोंमोनथाय। माबा माबि दंलाबायो, मिन्थिला आरो आंनि नंगौना नङा। हराय हर, आं सुनानै हैगोन। नोंनिनो जाखागोन बे आरो सोरथो लाबावनो बेफोरखौलाय। दादै आंनिनो खोमा। हराय हर, आं सुनानै लाबोनि हर। नाङालै दादै, सान्तिया सुगोन दे। नाङा, मा नों सुनो? नाङा दे, गाज्रि बिदिनो। सान्तिया सुना होगोन ना? है आइ, हर, जेबो नङा। नों आंनि फिसाजोसोखा। हर हर हर। मालाय सान्तिया सुगौमोन। जेबो नङालै आइ, सान्तिया खामानिसो मावबाय दङ। थालांगोनसो बियो, सुनो बावगारगोन। नै आं दानो सुना हैनोसै। दे होमब्लालाय दादै। कुथार? दे सिखार। दे आबा सिखारदो, दुगैनांगौ माबोरै। नै बाबायसो खोमा बादुलिया आबा। दे आबा सना सिखार, बावगारबाय नामा नोङो? दिनै एडमिसन लानो थांनांगौ हो? आबा सना सिखार। खिनांगौ, दुगैनांगौ, जानांगौ, बेसेबा गोबाव जागोन। दे। मा? बाबाया फैबाय। फैगोन र' बाबायाबो, दानो फैथ'वाखै, दसे उनाव फैगोन। ओंखायनोथ' बाबाया फैब्लाथाय थाब खालायगोन, दे होननानै रागा जोंगोन। नों दानो ओंखारना रेडि जानानै थाखादो। आबायाबो थांगोन। थाङा आबायालाय मानो थांनो? फैदो, गोबाव खालायनो नाङा। शांति तुमने नहा लिया ना? जी मैम साहब, मैं तो सुबह ही नहाई। हाँ, तो तुम ना पूजा का जो सामान है ना, वो मंदिर पे जाके रख दो और सारा तैयारी करो, ठीक है? मैम साहब, मैं तैयारी करूँ पूजा का? हाँ शांति, तुम ही तो करते हो। चलो तुम ही जाके करो। जितना भी सामान है और जो भी चाहिए तुम सब कुछ तैयार करके रख देना। हाँ मैम साहब, एक बात पूछती है। हाँ पूछो। वो रोनी बाबा का केक कब काटेगा मैम साहब? रोनी बाबा का केक तो पूजा देने के बाद ही काटूंगी। पहले भगवान को पूजा करूंगी, प्रसाद चढ़ाऊंगी, उसके बाद रोनी बाबा का केक काटेंगे। ठीक है। चलो जाओ, जल्दी से करो। रुको शांति, कितने बजे हैं? मैम साहब अभी तो 9 बज गए। ओह माय गॉड, इतना टाइम हो गया। चलो जल्दी करो। 12 बजे से पहले पूजा देना पड़ेगा। मैम साहब टेंशन नहीं लेने का, मैं अब भी कर देगी। आबाखौबो फुजायाखै, उन्दुनानै दं दाबो। सासेयाबो सिखाराखै खोमा दाबो।
फुजा हैनि र'। आंलाय माथो टाइमानो जायाखै नामा? 7:30 जादों बायदि मोनदोंमोन आङो। ओइ सिखारदो। मा एसे उन्दुनो हायो बिसोरलाय? बिफा फिसा बेसे उन्दै सिखारदो। ओइ दे सिखारदो 9ता मानि जाबाय। मा? 9ता मानि जाबाय? औ जाबायथ' आरो आंबो टाइमानो जायाखै होनना दैले खालामबाय दं। बाबाखौ थुखैनोबो दङ। सेस जागोन सुदेमा जोंजोबसिगोन आंखौ। नोंबो दहायनो फोजानो हाया नामा? आंबो आरो टाइम जायाखै सानदों। थै मा जागोन दालाय? माया मा जानो? नोंहालाय माखौ एसेबां टेनसन लादों? नोंलाय दिनैथ' अफिस गैखाया। खामानि दंना आंहा। सुदेमनि मिस कल। मा? जेबो नङा। दिनै हले जेबो खामानि गैया दे। खामानियाव थांनो मोनखाया बुंखाबाय आङो। सेस जागोनलै दिनै। सनजिबखौबो फन खालायनो होननाया फनखौनो खालायाखै माथो। सैमाया साला। मोना दे दिनै जेरावबो थांनो बुंखाबाय आङो। फिसाज्लानि बार्थडे समाव जेबो खामानि गैया। थांनो मोना जेरावबो। सानफ्रोमबो खामानिखौल' सिनायथारो बे सासे मानसिया। दा बेसे खामानि दंबावो। आबाखौ थुखैनो नांगौ, फुजानिबो जगार खालायनो दङ। मा खालायनो दङ बियो आरो खामानिसो बुंबाय थागोन। खुगायाव खामानिनि अनगायै जेबोआनो फैला खोमा। आबा दे आबा रनि सिखारदो फै। मा जाखो बे सनजिब नाम्बारजों फनानो नांला। मा नट रिचेबोल बेलाय? माबा मोनसे खालायनो होबा बेबायदिनो आरो बे सासेया साला। नट रिचेबोल खालायना उन्दुनासो दं खोमा बे सुइस अफ खालायनानै। थै बे सासे मानसिया सिखोमा सोरजों रायज्लायबाय थायो? गेजेर आं बेबायदि नुबाय थायो बेखौ फनखौ लानानै सिखोमा माबा खालायबाय थायो। थै मा थारमाने मानसिखौनो माबा सिखोमा बायदि मोनबाय थाखायो आङो। आसलसो नामा मानसिया? नंखायसो बुंनाय बायदि मोनो आं मानसिखौनो। खम नङा बेबो माबा थगायदों बियो जोंफोरखौ। रितुखौ माबा थगायनाय बायदि मोनबाय थायो आं बेखौ। साला बेबायदि हौवाफोरखौ फोथायनो हायालै। हिनजावाबो मेगन नुयिजों आंखौसो बाथ्रा खोनासंबाय थायो। नोंखौबो नायगोन र'। नोंबो आसोल सिखावसो खोमा। बेखौबो सोगसोलायो आङो गेजेर। जोंनिख्रुइबो डाबल खेलारिथ' नङाथ' बियो। सुदेमखौनो फन खालायनो र'। दसे उनाव थांगासिनो होननानै। थै मा एसे थाम्फैलै। थै बिराद थाम्फै जादों। मा मोनदों बेयावलाय बिलाय? सिरि आंनि बाथ्राफोरखौ खोनासंगासिनो नामा बियो? दानो खोनासिगोन। माबायदि मानसि बेफोर साला मावा दाङा ओरैनो मालायनि न'आव थानानै जागारबाय थायो। आरो आंखौ माबासो खालायबाय थायो खोमा बिसोरो। सोब खालायनानै आंनि पिसासो खालायबाय थानाय बायदि मोनदों आं बिसोरखौ। बिसोर थिग नङा दे खिन्थु मानसिफोरा। बासिना थानांगोनलै बिसोरनिफ्राय। जेबो फोथायनो हायाथ' बेफोरबायदि मानसिफोरखौ जेबो थं गैया। साला सिखावनि जातफोरा सिखाव बायदि आंनि उनाव थानानै सिरि आंनि बाथ्राफोरखौ खोनासंबोबाय थादोंमोन साला। खोनानायबोला मा जागौमोन दे? बिराद खर' जायोलै बिसोर सानै मानसिया। माब्लादि होखारहरनो हागोन आं बे न'निफ्राय? थै साला बिस गोनां जिबौखौसो फिसियाखैथ'। बेसोरथ' बिस गोनां जिबौनिख्रुइ खम जानाय नङालै। जेरैबायदि मानसिफोरा। रितुआसो बुजिया। माब्लाबा खैफोदाव गोग्लैयासो मोनथिगोन बियो। बे सानै मानसियादि माब्ला थांगोन जोंनि न'निफ्राय? थै लामाखिं थांनि र'। दा आरो बेयाव रायज्लायबा खोनागोनसो। मा खालायबाय थायो नोङो? फन हमा दाबो सिखाराखै नामा? सिखारदोंलै सिखारदों। होमब्लालाय माथो बेबायदि खालायो? मा खालायदों मानसियालाय? फैनो ओंखारबायना ओंखाराखै? थांगोन। थांगोन नङा 9ता बारलायलांबाय। टाइमखौ नायदोंना नायाखै? टाइमनि बेलायाव मिथियोना मिथिया मानसियालाय? माबोरै फैदो? गोबाव खालायनो नाङा। आबाया आजा ओंखारना रेडि जानानै दङ। माबोरै फै? दे थांगोन। 10तायावनो सफैनाय बायदि खालाय। माबोरै फै? माबोरै गाननानैल' फैदो मानसिया। जायाखैबाबो बेयाव जानो हागोन। दे दुगैनानै थांगासिनो दे आङो। मा? दासिमबो दुगैयाखै नामा नोङो? माब्ला दुगैगोन माब्ला फैगोन नोंलाय? 9ता बारलायलांबाय 10तायानो जासिगोन। 10ताफोराव थांनो मोनबानो मोजां जायो स्कुलनि समाव। नोंबोदि आरो मानसियानो एसेबो रेसपन्सिबोल गैया। दे माखारि खालाय। दाबा आरो माब्ला सफैयो? गथ'आ बेसे रंजानानै दङ स्कुलाव थांनो मोनगोन होननानै। बे आरो दासिमबो दुगैयाखैयानो। माला फैगोन बे? मा बोरैबाथार मानसियानो दै। आयु
खिरखिफोराबो लेथ्राथार जादों माथो र' एसे हिस्रि लाबोनानै साफा खालायनानै होनि आङो लहाबो दं नालाय मामोर जानाय बायदि जाजोबदों आयौ जायगायाबो माबा सिदोबदोबद्रायहाय खेरेन्दाय दंसै एम्फौ एनला दंसै माबा थै मानो एसेबां एम्फौ दंथाय बेयाव एम्फौ एनलायानो बांसिन खेरेन्दाय गोजा जेराव थाङो बेयावनो खेरेन्दाय थै मुगैनाय मोनसैहाय आङो गोजांस्रिबलायनाय आयै मा आइ नों स्टिलखौ नुदों मा स्ट'रि स्त्री नङालै आयै स्त्री अ इस्ट्रि बै जि गुदुं खालायग्राया औ बै आबानि गस्लाया दिनै एडमिसन लानो गोनाङाव गानलांनो गोनां बे माबायालै गस्लाया दाखालि गोदान बायनाया ए बेखौ इस्ट्रि मारिन' औ आयै बे गस्लाखौ आङो हेंगाराव आलायनानै दोननाय बायदि मोन्दोंमोन गैया ओजों आलमारियावसो मोनबाय सिथ्रा जानानै दंजोबो बेबायदि गानहोलांनो हानाय नङाना सासे आरो गानानो बेखौसो गानगोननो दा इस्ट्रि जाबा गानजानाय नङा अबाव नुनाय आयै बै माबायाव आंनि आलमारि सायावनो दं दे ए सासेयालाय अबाव मोनफैयासै माथो फैगासिनो अबाव फैनो फनखौनो हमाखै सिखाराखैनो खोमा एथ' गोबाव उन्दै मानसिया टाउननि मानसिफ्रा गामिनि मानसिफोरनिखौ बादुला जामारो खोमालै न'आव थाबालाय माथो फुङावनो सिखारोमोन बिलाय दा आठथानि बारलायलांबाय दाबो सिखारला बे बादुला जामारोहाय बेयाव